खालामनानैसो डाइरेक्ट सासे फाइनाल खालामो नालाय फैसाया जाम जथर जाबाय थायोमोन ना जारनियालाय बे मासाव खम नेता फैबाय बे मासाव मा खालि दिनै dolong singo jontona जायो solid नुबायमोन ना बेखौनो गेमबोला मा जागोन भुटाननि मसलमाना संनानै बियो नङा डिसकाउन्ट दङ 2000 गाहामनिबो दङ तीन साइकेल नैलाय साइकेल सोंनांगौ साइकेल बे 12000 नि बैयो सानैबो हाबना थानायनो साइकेल सोंनांगौ साइकेलनि प्राइस नायनि फै यो एवेलेबल साइकेलखौ देखायजोब अवेलेबल साइकिल 15000 से नीचे नहीं रहा भैया 15000 वाला कौन सा है साइकिल 18000 वाला दिखाना कौन सा वाला रेड और ग्रीन का 18 उसका कुछ डिस्काउंट है कुछ फोल्डिंग नहीं है 18000 में बाइक सालायनायनि साइकेल बाइक सालायनायनि आं साइकेल सालायगोन हा फैयो सेम ना भैया बे मोनसे दामसिन नामा ना सेम बबे मोननैबो रेड आरो ग्रीना हा 18000 एसे डिसकाउन्ट दं नामा साइकेल बेबाराव नंगौ ना मसल न'निफ्राय मसलपुर थांनो मा थाङो बहुत माबायावबो गाखोयो 24000 गाहामनियाथ' अत्यासार मोजां हा 18 दाम 38 बेफोरो बैयो बेफोरो हा गाखोयो माबायाव थाङो नों गियारानो खैथा दं नाया मानो फैयो एसेबां दामि बाय आं बैखौनो बायगोन आं रेडखौ साइकेलनि हेलमेट आंनो मा नांगौ माबा जिम खालामनो बेल हा र' बैजोंसो दं हा बेयाव गैया पाम्प गैयाबा पाम्प मोनबाय नालाय मोजां माबा अट'मेटिक पाम्प दङ
गारियाव जागोन ना बेफोर खामानि दाना होनाय अ गारिनिया नाङा दे माबा लानि आं माबानि ड्रेस नायनो थाबनो ड्रेस नायनि जुथा नायनि बेल बेल माने जिम खालामनायाव गानग्रा सिंनि बेल बैजों थागोन बे बेखौ लाफा नै मेन्सनि लेडिस जेन्स नाइनाबो जायो नायनोसै थाबोजोब्बायना जुथायाथ' दंखायो आंनाव मोनब्रै मोनबासो दंखायो बेसे बुरजा थेवब्लाबो नायबाय आं मोनसे हाबफिननो बेसेबां 2,500 लिरनाय दं नायबावनो हा बेफोरबायदिसो सिंनि बे नङा जिम खालामनायाव गानग्रासो मा खालामनो हाया हाया दाम खमथार बे नांखागोन आंनो बेलाय 1900 बे 1900 मानि बे माबा हामा जायो नै बेखौसो लानांसिगोन बेखौसो नांगौ बे गुरिया खामानि जाया मोनसेबो खेलाबो गेलेजाया बे आं दाख्लै जों लानाया मोजां गोजामोन नै ना बेफोर जेबो माबा जाया जोंसो थानबोदों साइजआ बेसेबां बेखौ नायनोसैलाय मोनसे टेन साइज दाख्लैनो सिल' थाबोजोब्बायना आंनिया रुमाव अयथासार अखा हाबाय नैयावबो मोजांमोनथ' अह' अखा लामफिन खालामसै